खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं इउपिपिएलआ गोहोआव फैब्ला गावसुंथा हानजाफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों। कमतापुर अट'नमास काउन्सिल बिलआ बिधान सभायाव पास जाबाय। बोसोन होग्रा कमिटिया आसु आरो एजेवाइसिपिनो रिपर्ट गथायबाय। आलफा उदांआ सानै दैदेनगिरिफोरखौ आफादनिफ्राय सासपेन्ड खालामदों। टिकटकनि उनाव पाबजिआबो भारताव बन्द जाबाय। गसाइगाव बिसिखौ बुथारना गावबो गोदोना हाना थैनो नाजादों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआ हेक जादों। दानिया आबुं रादाब। हादरनाङै कर'ना भाइरासनि लकडाउननि थाखाय थुंगेना गैयै समसिम दिन्दांना थानांनाय बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ दासिमबो थि खालामनाय एबा फोसावफिननाय जायाखैब्लाबो राजखान्थियारि बारा बड'लेण्डआव बारगासिनो दं। मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोफोरानो रायजो राजा भटारफोरखौ गावबा गावनि फारसे बोनो आरो बुजायनो नाजानायफोराबो सोलिगासिनो दं। बेखिनि समावनो बड'लेण्डनि सरासनस्रा रायजोफोरनि थाखाय मोनसे बिथांखि लानानै फैदों प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ। बे बिथांखियानो जादों बिटिसि बिसायख'थियाव देरहानानै इउपिपिएलआ खुंथायाव फैनो हायोब्ला बड'लेण्डनि मोनफ्रोमबो गावसुंथा हानजाफोरनो खनसेनो नोगोद 75,000 रां अनसुंथाइ होनानै रांखान्थि जौगानाय, हाबा सरजाबनायनि खाबु आरो निखावरिफोरनो रांखान्थि सरजाबनायनि हाबाफारि लानाय जागोन। बबेखानि बे बिथांखिखौ बड'लेण्डनि गामि नोगोर थांना थानाय राहा बिथांखिनि जोहै मावफुंनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि अफिसियेल फेसबुक पेजआव दिनै बे बिथांखिखौ फोसावनाय नुनो मोननाय जादों। सोलिगासिनो थानाय गोलोम बोथोरनि बिधान सभा जथुमाव दिनै कमतापुर अट'नमास काउन्सिल बिलआ पास जाबाय। कमतापुर अट'नमास काउन्सिल बिलआ दिनै बिधान सभायाव पास जानाय लोगो लोगो सरासनस्रा हारिनि गेजेराव रंजानायनि खराग सोलिफुदों। बिटिएडि आरो राभा हासंखौ नागारनानै बोखावजायै गवालपारा जिल्लायाव राजबंशिफोरनि थाखाय कमतापुर अट'नमास काउन्सिलखौ दाफुंनाय जागोन। ओरैहाय कमतापुर अट'नमास काउन्सिल बिलआ दिनै बिधान सभायाव पास जानायनि उनावनो आक्रासनि दैदेनगिरिफ्रा मन्त्रि चन्द्रमोहन ब्रह्मखौ मान बावनानै बरायनायखौ ससियेल मिडियायाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि कमतापुर अट'नमास काउन्सिलनि बिलआ बिधान सभायाव पास जानायनि सिगांनो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिएडिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिलआ सोरजिनायनि बिलखौ बिधान सभायाव लाबोनायनि बाथ्रामोन। नाथाय आसामनि राङारि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो डब्लिउबिटि मन्त्रि चन्दन ब्रह्मनि गेजेराव गोरोबलायै सोमजिनायनि थाखाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिलनि बिलआ दिन्दां जानानै थानो गोनां जायो। जायनि जुनै बिटिसिनि बाहेरनि बर'फोरा चन्दन ब्रह्म आरो बिपिएफ दोलोनि सायाव खुद्रिनाया सोलिगासिनो दं। बावैसो साननि गेजेरावनो आसामाव गुबुन मोनसे ओनसोलारि राजखान्थि दोलोनि जोनोम जासिगोन। आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव बे गोदान राजखान्थि पार्टिया जोनोम जागोन। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला आसु आरो एजेवाइसिपिआ गोदान राजखान्थि दोलो दानायनि बागै नायबिजिरनो आरो बोसोन होनो जुनै डक्टर नगेन सयकियानि दैदेननाय दानानै होनाय बोसोन होग्रा कमिटिया रिपर्ट गथायबाय आरो गोदान राजखान्थि दोलो दानो थाखायबो सुबुरुन होबाय। गुवाहाटि नोगोरमानि गंसे हटेलाव बानजायनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों दानानै होजानाय कमिटिया गावनि रिपर्टखौ आसु आरो एजेवाइसिपिनो गथायबाय। बबेखानि कमिटिया गथायनाय गां 45 बिलाइनि बे रिपर्टआव एबा सुबुरुन रिपर्टआ आसामनि रांखान्थि, समाजखान्थि आरो राजखान्थियारि जेंनाफोरनि बागै रायखांदों आरो बेखौ सुस्रांनायनि राहाफोरबो होनाय दं होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि कमिटिया गोदान राजखान्थि दोलो दानो थाखाय आसु आरो एजेवाइसिपिखौ बोसोन होनायनि उनाव रायजोआव आरोबाव गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआ जोनोम जागोना रोखा जाबाय। सोरखारजों गोजोन सावरायनायनि हेंथा परेश बरुवा दैदेननाय आलफा उदांआ गोजौ थाखोनि सानै दैदेनगिरिफोरखौ आफादनिफ्राय सासपेन्ड खालामदों। आलफा उदांनि गाहाय आरो लेफ्टिनेन्ट जेनेरेल परेश बरुवाया दिनै गांसे प्रेस रिलिज खालामनानै आफादनिफ्राय सानै गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरखौ सासपेन्ड खालामनायखौ फोरमायदों। आफादनिफ्राय सासपेन्ड खालामजानाय सानै गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा जादों मिरु आफादनि आखान्थि हारिमु नेहाथारि समिरेन असम आरो केप्टेन लक्ष्यज्योति असम होननानै प्रेस रिलिजआव रायखांदों। बबेखानि आफादनि माखासे नेमखान्थिनि बारगा खामानि मावनाय आरो आफादखौ गाज्रि सालायनायनि थाखाय बिसोर सानै दैदेनगिरिखौ आफादनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों होननानै प्रेस बिबुंसाराव मख'दों। मुंदांखा मिउजिकेलि एप टिकटकनि उनाव आथिखालनि लाइमोनफोरजों बांसिनै बजबजानानै लाजानाय भिडिअ गेम पाबजिआबो भारताव बन्द जाबाय। मिरु सोरखारा पाबजिजों लोगोसे मोन 118 चाइनिज एपफोरखौ बुधबारखालि भारताव बन्द खालामबाय।
इनफरमेशन टेक्न'लजि एक्ट 2009 नि नेम बायदियै हादरनि रैखाथिखौ नोजोर होनानै बैफोर चीना एपफोरखौ भारतआ बन्द खालामदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां भारत चीन हादरनि गेजेराव सिमनायारि दाङाबाजिखौ बिथा लानानै मुंदांखा मिउजिकेल एप टिकटकजों लोगोसे मोन 59 चाइनिज एपफोरखौ भारतआव बन्द खालामनाय जादोंमोन। बबेखानि भारतआव टिकटकखौ बन्द खालामनायनि उननिफ्रायनो पाबजिखौबो बन्द खालामनांगौ होननानै गोबां दाबिफोर सिखांनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। जोबनायाव दिनैनि समाव भारतआव पाबजियाबो बेन खालामजाबाय। बेखौबो रायखांनो नांगोन दि बेबायदि माखासे मबाइल एपफोरनि जोहैनो चीन हादरआ भारतनिफ्राय गोबां डाटा आरो सुलुंफोरखौ खावगासिनो दं होननानै मिरु सोरखारा दाबि दैखांदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय साबखाता थानायनि आवथानि बुरि साताम गामियाव थानाय हराव गिख्रंथाव बुथारनाय जाथाया जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बुरि साताम गामिनि थागिरि नुर आलम शेख मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि सहिनुर खातुनखौ गिबियाव गोदोना हास'नानै बुथारो। बेनि उनाव बे गंसे खुखुरिजोंनो नुर आलमाबो गावनि गोदोनायाव हाना लायो आरो गावखौनो फोथैनो नाजायो। नाथाय गोब्राब हालोदाव गामिनि रायजोफोरा नुर आलम शेखखौ बोखांनो हायो। बे जाथाया नुर आलम शेखनि बिहावनि न'आव जादों। ओरैहाय बे जाथाया जालांनायनि उनावनो नुर आलम शेखनि बिहावनि न'खरनि सोद्रोमाफ्रा न' गारनानै खारखुमालांजोबो होननानै मिथिनो हादों। नाथाय ओनसोलाव बयखौबो सोमखिखां होनाय बे गिलु बालु बुथारनाय जाथाया मा जाहोननि थाखाय जादों बेखौ मिथिनो हानाय जायाखैब्लाबो नखरारि जेंनानि थाखायनो जादों होननानै गामिनि रायजोफोरा सन्देह खालामदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि अफिसियेल एकाउन्टखौ सोरबा दुथांफोरा हेक खालामदों। बे बाथ्राखौ दिनै ससियेल मिडिया अर्गेनाइजेसना फोसावदों। रिपर्टनि बादिब्ला थांनाय 15 आगस्ट 2020 भारतनि उदांस्रि सानखालिनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि टुइटार एकाउन्टखौ मिथियै मोनसे ग्रुपआ हेक खालामदों आरो काश्मीर आरो पाकिस्तानखौ उदां खालामनायनि बागै टुइट खालामनायजों लोगोसे भारत सोरखारखौ हुमखि होदोंमोन। नाथाय बेनि बागै गाहाय मन्त्रि आरो गाहाय मन्थ्रिनि मावख' PMO निफ्राय दासिमबो जेबो खेंफारथि होआखै। ओरैहाय गाहाय मन्थ्रिनि एकाउन्टखौ थाबैनो हेकारफोरनिफ्राय बोखांनाय जाबाय आरो थाबैनो बेनि सायाव राहा लानाय जागोन होननानैबो टुइटार अथ'रिटिया फोरमायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबारखालि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियान खनि सुलुं बायदियै गाबोन शुक्रबार 4 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। बड'लेण्ड आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोर 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखाबो हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोर 34 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव बोथोरा सान्दुं गोसा दुंनायजों गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि जाथावना। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। मोनसे फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि। खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय 3 मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।